बाङालि किन्तु बर' बाङालि जिहेतु बिटिसिनि गेजेराव आं माने दङ आरो जन्म जाखाबाय ओंखायनो सोरबा सोरबा हानो जे आं आसामनि गेजेराव दङ आं बाङालि असमिया आं मा होनो राजबंशी असमिया ओरैबायदि आं जिहेतु बिटिसिनि गेजेराव दङ ओंखायनो आं बर' बाङालि आरो बर' बाङालि हिसाबै आं सानो जे बयबो प्रत्येक जाति जनगोष्ठी इउनाइटेड जानानै मोनसे मोजां बड'लेण्ड बानायनांगौ मानोना जोंनि बड'लेण्ड भारतबर्ष इन्डियानि गेजेराव एकदम गिदिर शिड्युल काउन्सिल जोंनि बिटिआर बादि काउन्सिल किन्तु इन्डियानाव कुनु जायगायाव गैया क'क्राझारनिफ्राय फैनानै नैबे हाबाफारियाव बाहागो लानानै बिराद मोजां मोनदों मानोना नैबे हाबाफारियाव जोंना बिजेपिनि आफादगिरि मानगोनां भबेश कलिता बिथांमोन ओमफ्राय लोगोसे मंगलदै लकसभानि एमपि दिलीप शइकिया आरो लोगोसे गुबुन माबा दलीय कार्यकर्ताफोर दंमोन दिनैहाय गोदान बिल्डिं माबा बिजेपि पार्टी अफिसनि गोदान बिल्डिंनि माबा ले फाउन्डेसन स्टोन जाखाबाय आरो जादों आरो जोंनि बिटिसिनि गेजेराव मोनब्रै जिल्ला दङ मोनब्रै जिल्लानि मोनथाम बिजेपि पार्टी अफिस अलरेडि जागासिनो दङ आरो क'क्राझारनि पार्टी अफिसा अलरेडि जाजोब्बाय जास्ट खालि अपेनिं खालायनांगौ आरो मा होनो लोगोसे दिनैहाय 14 तारिख क'क्राझार टाउननि गेजेराव माबा G+2 माबा ड्रयिं खालामनानै गोदान बिल्डिं बानायनो नागिरदों माबा बिजेपि दल पार्टिया ओंखायनो आं इएम हिसाबै सानो जे माबा 6 मास नङाब्ला 7 मासनि गेजेराव नैबे बिल्डिंआ कमप्लिट खालामनानै फैगौ जे एमपि इलेक्सन दङ बे फैगौ एमपि इलेक्सनाव जे जोरदार केनभास जोरदार खामानि दलीय खामानि मावनो हायो ओंखायनो प्रत्येकटा मण्डलनिफ्राय मण्डल प्रेसिडेन्ट मोर्चानि प्रेसिडेन्ट डिस्ट्रिक्टनि वार्कारफोर गासिबो फैनानै बाहागो लादों नैबे हाबाफारियाव आरो मोनसे मेसेज थांदों मानोना जुदि कार्यालय गैयाबा दलीय कार्यकर्ताफोर उत्साह मोना कार्यालय नांगौ कार्यालय जुदि आंनि मोनसे परिबार दङ जुदि न'खर गैयाबा आं परिबार मारै सालायगोन ओंखायनो जुदि कार्यालय गैयाबा दलीय कार्यकर्ताफोर जिरायनो हाया खामानि मावनो हाया उत्साह मोननो हाया बुस्थुफोर लाखिनो हाया ओंखायनो कार्यालय माने नेसेसारि आंखौ दायित्व हरबाय राज्यनिफ्राय जे उदालगुरिनि पार्टी अफिसा आं माने माबा माने अबजारभेसन खालायनांगोन ओंखायनो आं क'क्राझारनिफ्राय फैदों आरो स्पेशली आंनि आखायाव दायित्व थागोन जे 6 मास 7 मासनि गेजेराव नैबे बिल्डिं कमप्लिट खालामनानै डिस्ट्रिक्ट कमिटियाव हेन्डअभार खालायनांगौ ओंखायनो आं फैदों कुइसन दङबा नोंसोरो सोंनो हायो आरो आं स्पष्ट खोथा बुंनो नागिरदों जायनोखि प्रक्रिया जाखाबाय डिलिमिटेसन प्रक्रिया जाखाबाय बे खालि उदालगुरिनि खोथा गैया क'क्राझारनि खोथा नङा 14टा समष्टिनि खोथा दं जेनेबा कलियाबर समष्टि आगोलावमोन कलियाबर समष्टिया डाइभार्ट जाबाय काजिरंगा जाखाबाय ओमफ्राय बे आगोलाव मंगलदैमोन मंगलदैनिफ्राय दरं जाखाबाय कुनु गाज्रि जायाखै किन्तु एमएलए सिट जेसेबां दङ सेम दं आरो जिहेतु बिटिसिनि 6 शिड्युल आरो बर' आन्दोलन आगोलनिफ्राय बिएलटि नङाब्ला एनडिएफबि ना आगोलाव मार्टियार्सफोर बड'लेण्डनि थाखाय आन्दोलन खालामदों ओंखायनो गावनि पार्टिया जेनेबा बिपिएफ पार्टिया धरना खालामगासिनो दं जे उदालगुरि आगोलाव सिटनाव उदालगुरि थानांगौ किन्तु बे सिस्टेम मोनसे सिस्टेम दं प्रक्रिया दं आरो बे प्रक्रिया सिस्टेम डिलिमिटेसन सिस्टेमा शेर खालायदों चिफ इलेक्शन कमिशनार खालायदों आसाम सरकार खालामाखै मुख्यमन्त्रिबो खालामाखै आरो चिफ इलेक्शन अफिसार जितु खालामबाय बे जायगायाव रावबो इन्टारफेयार खालामनो हाया बे सेन्ट्रेल प्रक्रिया सेन्ट्रेल सिस्टेम आरो आगोलाव सोरबा जुदि मंगलदैनि आन्डाराव माबा भटारमोन दाबो बे भटार थागोन गावनि बुथ सेन्टाराव भट बुथारनो हागोन जास्ट खालि नामा चेन्ज जाखाबाय किन्तु बाद बाखि आगोलनो सेम दङ सार बिदिनो रायजोफोरा मोनसे कुइसन खालामदों बिदिनो रायजोआ बुंनो सानो खोनासं रायजो राजा सोरबा बिपिएफ मावगासिनो रायजो सोरबा इउपिपिएल खालायगासिनो रायजो सोरबा बिजेपि खालायगासिनो रायजो माने सोर रायजो माने खुनु ना खुनु पार्टियाव इनभल्भ दङ जाय पार्टिनि एसे प्रब्लेम जाखाबाय बे पार्टिनि रायजो प्रब्लेम खालायगासिनो दं किन्तु रुलिं पार्टिनि एजिपिनि बिजेपिनि इउपिपिएलनि किन्तु रायजो किन्तु कमप्लेन खालामथ'वाखै जास्ट खालि रायजो बिपिएफनि आन्डाराव जेसेबां कार्यकर्ता दं बा सापर्टार दं बा अनुरागी दं बिथांमोना माने प्रटेस्ट खालायगासिनो दङ किन्तु आल्टिमेटलि बे सिट सेम दं क'क्राझार आगोलाव एसटिमोन एसटि दङ दाबो एसटि दं मंगलदै एसटि गैयामोन दाबो एसटि गैया एरैबायदि नङा जे आगोलाव मंगलदै माने एसटिमोन एसटि थांबाय क'क्राझार एसटिमोन एसटि थांबाय किन्तु
सिस्टेमा सेम दङ खालि जास्ट खालि नेम अफ कन्स्टिटुयेन्सि चेन्ज जाखाबाय आरो बाद बाखि सेम एखे दङ सार मालासिम सानो माने आं बिटिआरनि इएम ओमफ्राय बिटिआर सरकारनि स्पोक्स पार्सनालाय आं खावलायो गासिबो खावलायो नैबे जोंनि बड'लेण्ड बेहायनि बाङो हारसानि खोथा गैया बर'नि खोथा गैया बिटिसि चुक्तिनि सिगां जों बिटिसिनि गेजेरावमोन जन्म जाखाबाय बेवहाय ओंखायनो जे बे जायगाया जोंनि बड'लेण्ड आरो जोंनि बड'लेण्डखौ आपडेट खालायनाया प्रग्रेस खालायनाया गावनि दायित्व ओंखायनो बेवहाय हारसा जुदि फ्लाइओभार जायोबा जुदि मेडिकेल कलेज जायोबा जुदि कुनो इन्जिनियारिं कलेज जायोबा बेवहाय खालि हारसा बा बर' खिन्थु फेसिलिटि लांनो हाया गासिबो बयबो प्रत्येक जाति जनगोष्ठी फ्लाइओभाराव गाखोनो हागोन इन्जिनियारिं फरायनो हागोन ओंखायनो आं हारसा खिन्थु आं बाङालि खिन्थु बर' बाङालि जिहेतु बिटिसिनि गेजेराव आं माने दङ आरो जन्म जाखाबाय ओंखायनो सोरबा सोरबा हानो जे आं आसामनि गेजेराव दङ आं बाङालि असमिया आं मा होनो राजबंशी असमिया ओरैबायदि आं जिहेतु बिटिसिनि गेजेराव दङ ओंखायनो आं बर' बाङालि आरो बर' बाङालि हिसाबै आं सानो जे बयबो प्रत्येक जाति जनगोष्ठी इउनाइटेड जानानै मोनसे मोजां बड'लेण्ड बानायनांगौ मानोना जोंनि बड'लेण्ड भारतबर्ष इन्डियानि गेजेराव एकदम गिदिर शिड्युल काउन्सिल जोंनि बिटिआर बादि काउन्सिल खिन्थु इन्डियानाव कुनो जायगायाव गैया कार्बि आंलं दङ डिमा हासाव दङ ले लादाख दङ खिन्थु जोंनि बिटिसि बादि खिन्थु काउन्सिल नङा जोंनि काउन्सिलाव एसेम्बलि जायो स्पिकार दङ खिन्थु बाद बाखि कुनो काउन्सिलाव खिन्थु कुनो स्पिकार टेयार एसेम्बलिनि खोथा गैला ओंखायनो जिहेतु गिदिर शिड्युल गिदिर बड'लेण्ड काउन्सिल ओंखायनो जों बयबो एकदम इउनाइटेड जानानै मोनसे सिन्था जे मारै लाइभलिहुडखौ बेकार सेंग्राफोरखौ हारसा बाङालि बर'नि खोथा नङा लाइभलिहुड मारै जों माबा खामानि मावनानै बेकार सेंग्राफोर सिख्लाफोरखौ एंगेज खालामनो हायो मारै एडुकेसन सेक्टर डेभेलप खालामनो हायो मारै साइस्थ सेक्टर डेभेलप हायो जोंनि सिन्था ओंखायनो आं इएम नालाय सरकारनि इएम नालाय आं खावलायो बयबोनि गाइड खालामनाय माने कपारेट खालायनो सोरबा जुदि अपोजिसनाव दङ अपोजिसन थानांगोन 5 बोसोरसिम बे 5 बोसोरनि गेजेराव कपारेट खालायनांगौ कपारेट खालायबा जों सरकार माने आरामसे माबा डेभेलप खालामनो हागोन माबा दावरा दावसि खालामनानै